सुबितुरि संनायखौ ओमफ्राय एक्सट्रा भिडिअ लाबोगोन आं जानायनि फाला आलु खानायखौ नायदों आं फ्राव हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बैखौ मोनसे भिडिअ बरायहरनाय थाफिनलायबाय ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआहाय जागोन मुदुफुल जानो नागिरदों जों दा ओमफ्राय माबायदिहाय जायो नायब्लानो जाबाय माने जोङो इदि ओंख्रि संनानै जाया खाजि हानानै जागोन आरो ना माने खाजि माने साखनि बानायनानै जागोन ओमफ्राय माबायदिहाय जायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय दानिया जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय जों दा थांदो सेन्देल गाननो नायदो मुदुफुल हानो मैथ्रु हानो थांदो जों दा मैथ्रुथ' इखिजाय मैथ्रु मुदुफुल खावनोसैनोलाय हो मानगि थौ गाहायनिखौ हानगोन खागोन थाइसे खाना जानो लुगैदों आंखो जोंना थोले गेदा माथोलाय आइ दय सिखौ दोनबाय नोंथ' थाइसे मोजां नायना खाना लाबो बारा गिदिरथार लाबोनाङा गिदिरथार लाबोनाङा माथो सिब्र' गोजास' गिदिरथार खानाङा सिब्र' ना मायो सिब्र' नै इखा इखौ चलो सान्दुङा सिरि समावना गलांगोन खुन्थिया हाद्रि नांजोबोलै ओइयावथ' इसिं बारहाय लेमनाया नोंनि फाल्ला हे बाजारनि बुस्थु बख'वाखै नैयाव सिथा सिथा हा आं आलु देनि थुबुरिखौ दोनै खानि खोमालै जों जागोन नै दहाय बाजार खालामनानै लाबोदोंमोन आं सयाबिन सिनिखौ इसेल' लाबोदों आं थाखा देरनायखाय ओमफ्राय इखौ ओरैनो लाबोदेरनो होननानै ओमफ्राय इखैजाय दालि खोमसिसो नुदोलायदों थावखौ बेलेगाव दोननांगोन बेखौ ओमफ्राय इखिजाय दं आटा माइरं रुनाय इफोरखौ इयावसो लांजोबनांगौ मस्लाया हाथायाव बेखिनिया इसुंनि बुस्थु नङा इयो आंनि नांगौ बुस्थु एख' मोनाखै आं गेलामाल दखानसो ना इयो बाजार नङा आलु ओमफ्राय नै इदिसो गोजा आलु दोनग्राया जोंना जाव थाम्फैया माबा सेवना थानाय बायदिनो नांजोबा गिलायलाङोलै र' आं किलार लगायनानै खिसे बेसे अरो थाम्फै आं बिदि थाम्फैबो थानाया ओमफ्राय खिसे दं बोरमा दारि थास' बिथुरि जों दा एखेवना जागोन मटरबो लाबोदो नै थास' बिथुरि होना जानांगोन ना खिसे दं आलुजों हाइजें ना खमथार लाबोदों देना लाग्रोनोसैलां इखौ आलु देनाया आंनि फाला हानाया नोंनि फाला मासे गिदिर गिदिरा दं हाया होनबा एसे गिदिर गिदिर हानाङा नों आलु हाबा बिदिनो इगोआ फिसा फिसा हाबाय दे दे हाथारदो दे बानाय बायदि मोनलायलांबाय माबा बायदि गंना होदो इदिनो हाखाया होनबा हानायफोरा हानायजोंसो गोथाव जायो जिखुनु बुस्थुआनो खायसे बायदिया हानायजोंसो गोथाव जायो हानाय मोजां जायाबो गोथाव जायो इखैजाय ओमफ्राय हाखांगौमानि दायो थास' बिथुरियाव होनो मटरखौ मोननैसो जिरना लानोसै आं नै थास' बिथुरियाव होनो थास' बिथुरियानो गम जाबायना जिरना लाग्रोनोसै इयाव लकेल मटर थाम्फैया धुप सावनायखाय जादों इदि आखाइ फारसेल' जिरदों जों केमेरा लादों नालाय थब थब जिरग्रोनोसै आं जिरखांना खोथिसिगोन फाइनालि हाखांबाय ओमफ्राय संख्रि होबाय ओमफ्राय आंनि मटर जिरनायाबो जाबाय बारा बुरजा गोथाव जानाय नङा खोमा
산토배 그런 이상 뭐요 여자인 시도 여자야 그블랑 판상 돌라는 거 오늘 안 오? 우리가 차이로 있으면 그래 하는 거 소비들이 송나게 한번 엑스트라 비디오 라보구나 알았잖아니 팔라 jadi jangan sih beri ini sama seneng yang bagus ini aku shampoo kalau mana kecil nangla ini kecil lang na tahu dia anak-anak bisa tunggu lain nih cepet lain teman cepet kan so nggak sagar slim silang al았잖아니 팔라 lalu kalian ke 날 중장하고 Mày chết rồi. Xem nữa mà. xem nó nó. Hay là bữa thôi là được. Không đâu. Cái phần mày tiền của cái này. Chỉ cả là cái này thôi. Nào mà cái gì ta xin được. Mày có xem mà ngon không? Anh lên mình được không nào rồi bây giờ đây em thấy bật được nó đi giặt không xíu này mà phải đi mình đòn sao làm đi rồi đi à này bé này chỉ ra phải để hay chừng nữa này gelum lele jabe para gisnya baik na jeng sab dulu gelum dia jadi beberapa pihak halai ma balai jalai itu ruang den jarka hanan janai bisa nih kalau nggak janai thay ang susah thay mit kayak yang ma benci thang nanti lain thang boleh beni lain thang boleh video ke kecilang halaman deh gelum sebelunane oke next video थाबैनो लोगो मोनसिगोन लोगोफोर next video माने आं थास' बिथुरि संनाय भिडिअ लाबोगोन आरोना नेनानै थाबानो जाबाय जि सासे सानै नायो आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं खिन्थानो फोजोबबाय लोगोफोर बाय बाय हादो बाथोनालाय बे मा आलु थाइसेल' लाना बेखौ इसोर आलु बियाखै आंना बाथोनसो बिदोंमोन खबर गोदान थाच